होनो हायाब्लाबो नों जे माबा मोनसे लायनो थिननायाव जे नों लाबोना होनायानो बहुत गिदिर खामानि बियो जे नों साननाङा जे दै आंनि खामानि नङा होननानै जेसेबां नों लोगोफोर ड्रागन फ्रुट जानो लिंदो दादाय लाहा जानो थांनोसै माने दादाय लाहा नङा आरोना लिंदो दादाया ड्रागन फ्रुट जानो थाखाय जाहैनोसै आं नै ड्रागन फ्रुट जानोसै ये पूरा प्योर लोकल आरोना सोरखौ ए बे मोनजाबाय थादो बे बाया जाया बे हेलाय फाया जानोबा आं टुक्रानै दङ ड्रागन फ्रुट ले ड्रागन फ्रुट जानोबा इलाय बे प्योर लोकल आरो न'निनो गायनाय माने मुलि सुलि इदि बागान बनायनाय नङा आरोना हा ए दाना बे आं नुनायमोन ओमफ्राय बे दा नोंखौ होबाय आरो आं नों जादो माथो जायो बेगरखौ जायो सोरना हो मनना हो खार दियाने दे मुर्दे मट्टी मजेन के है इनका है रथोय दी किबा पारेबले तेजपात पारे दल गय संरावते मन मे सामु मे ओंख्रि हा सबाय जुं ना माटिमा सबाय दे दिनदो दा लांगुन मिथिं दादाया माबा साहा बिलाइ नु साहपात तेजपात नानै बुङो साहा बिलाइ बुंदों आं बेखौनो तेजपात होनलाय ओमफ्राय नै दंफाङा बेनो आरोना फांसे बेयावनो गायदोंमोन बिराद मोनजाबाय थादोंमोन आरोना बिथिं ओमफ्राय सोरखौबाबो माने हरबाय न नखरनि मानसिफोरखौ माने बिदिनो माने फैयो सबानो जानो लुगैयोना नै माने बे तेजपात माने बे बिलाइखौ माने मिटिङाव लांगोन आरोना दादाया माने जानोखि दा मिटिं गाबोननिफ्राय दिनैथ' 24 तारिख गाबोन 25-26 बे साननैनि हाबाफारिनि थाखाय बै बेखौ जानोखि साहा फुदुंनो थाखाय बेखौ नांगौ नालाय बेखौ होनो थाखाय दादाया हानगासिनो नै दायो दुमदुमाव फैलायबाय आङो नै खामानि मावगासिनो दङ बिथांमोना र' बाकिफोरालाय मोनफैबायना मोनफैयाखै लाइमोनफोरा ओंखाम संना होनाया देरि जादों बेनिखायनो मोनफैयाखै आच्छा दा लाइमोनफोरखौ सब बिहामजो माने हिनजाव लाबोना होननांसिगोन आरो न' होमब्लासो बिमाया बेसेबां ओंखाम संनानै जाबाय थागोन ना दा नोंथांमोना हाबा खालामनायखाय नोंथांमोननि हिनजावा थाब ओंखाम संना होबाय नोंथांमोना फैनो हाबाय आरो ना नै सब हाबा जानायसो बिथांमोना दै बेबो बाजै लाबोनाय बेबो नै गासैबो बिसोर साब्रैयाबो बेनिखाय बिसोरखौ ओंखामखौ थाब संना होनायखाय बिसोर मोनफैनो हायो दा जोंनि जेसेबां सेंग्राफोराबो दङ बिथांमोनखौबो सब हाबा खालामना होनांसिगोन अब्लासो जोङो थाब मोजाङैनो गथ' गथाय नङालै दा बे सासेया बुंबाय बैयो ओमफ्राय माबा मा होनो ओंखाम माने संना होआखैनो लाइमोनफोरनि सेंग्राफोरखौ बिमाफोरा माने लेट जायो नालाय बेसेबां खामानि मावगोन मावै बायलांबाय बुरि जालांबाय दा बिहामजो लाबोना होनांसिगोन माने सबखौबो नै बिथांमोना नै मावगासिनो दङ आरोना दायो आङो फैलायदों मिथिंगा फन खालामदोंमोन रिसिभनो खालामाखै इनिखाय आं फैबाय दुहै फन खालामनायाव रिसिभ खालामदोंमोन ओमफ्राय फैगोन होनदोंमोन लिंहरनाय होननानै बुंनायमोन ओमफ्राय दाथ' फैला ना मासो मिथिला आरो दा मा खामानियावसो बेस्थ' जाबाय नामा बिथाङा बुंनो हाला आरो हा ओहो नै बिथाङा आंखौ दै लाबोदों दै गांबाय नालाय बिथांनिफ्राय बिदों आरोना आं थेंक इउ दे बाबु दे थेंक इउ माहाव बेयावनो ना औ बेयावनो बिथांमोना नोंसोरथ' माबा लाइटनि खामानि मावबाय थादों न' आं फैयाखै आं दे नोंथांमोनखौ लोगो हमनोसो फैदों आं बहुत गोबाव जाबाय खामानिबो मावनो फैनो हायाखै हामा मोननाङा लाइमोननि आफादगिरि नेहाथारिमोन आरो लोगोसे दिनै मोसानायखौबो नायगोन नायनानै दसे खामानि मावनानै थांसै आरो थेंक इउ जेबो नङा माबा मोनसेथ' प्रब्लेम थाखायो फैनो हाया दे नोंथाङा जे फैयाखैब्लाबो जे दिनै नुजाफैदों रायजो राजानि गेजेराव बेखौनो साबायखर होबाय बे जाबाय बिथाङा आफादगिरिनि फिसाला गेदेर ना उन्दै
nih deh dilung nih bitangan angku dilabubai nih thank you deh be mane bitangni personal friend angku labuna hodung aruna thank you or logaina hobai yang biting nih ese joma khalamnani mane biti dana dinai mun aruna pura dan langbai sejing nih dakhali babu ise or logaina hobai mun niki aro biting nih klik ni takai kamani mau gasin dong nih dan ini bitang mana jabai pas nih kami ni raja pura puinane aro biku hai beko keso aro bitangku itu daito demu biku hai aro alari bati putung nih klik beri nih haba pari be munni ko bitangni akan daito hone hai bitang kami anu bitangjung हेफाजाब आरो रायजो राजाखौ फस्ला बियाबखौ हेफाजाब होदों आरो बिथांमोना nih रेडि खालामदों गाबोन बे जोंनि आनसलिकनि जानाखि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बेयाव बिरहैसिगोन बेनि थाखाय बिरहैनो थाखाय रेडि खालामदों टुपि गानना लाबाय आङो नै आमाया लिंबाय थादो इथिं र' नै सेंग्राफोरखौ एसे खेबना हरनि र' भिडिअ नै दिनै ओंखाम जाहोगोन माने नै मा दङ नै आंसो लागोन नै पानिलाव दालि आलु बान्दा कबि आरो बे मा दङ खाजि बानलु सब दङ माइरं सयाबिन नै ओमफ्राय गेसावसो संगोन मालाय बा आरामाव सब रायजोखौ होमबा जाहोनो हागोन जानो फैबा मानिया हागोन गस्लाया गिया गस्लाखा दे रायजोफोर बयबो फैलायदो सबखौनो जाहोगोन नो जाय बेयाव दुमदुमा सेन्टाराव फैदो बेयावनो हाबलां जा खामानि मावबाबो बाथौ सिबियारिया आन्थाल' होमबा नों जे बुंदों गासैबो मोनजागोन होननानै नै इथिं माइनाफोरा माने बासनफोरखौ सुदों दे मोजां सु दे माइनाफोर बा मा खोनासङाखैलै मोजां सु दे दे मोजाङै एकदम मोजां नुदो बरिया दे र' बयलार बुंनासो लाद' ओंखाम जानाय समाव बेदर मोनाबा र' बेलेगा मोनाबाबो आं मोनथारनांगोन बयलार दङ होननानै बुंदों दिगदार दङ खिन्थु आंहा हलि मोनजायाबा जागोन दाउबो जायो बयलारबो जायो नाबो जायो नै बिथाङा माने पस्ट खालिनुलै बिथाङा हाबा खालामसिगोन माने बे आंनिफ्राय सिख्ला नम्बर बिबाय थादों सोरबाफोर फसायजोबा बेखौ समन बर' होननानै सार्च खालामनो हाय हेल' डार्लिं होननानै बुंहरबानो जाबाय दे नाम्बारखौ बुंना हो नों जागोन दे नम्बरा ओंखारसिगोन दायो दे अके दालिया नै जासिगोन आरोना दालिखौ फार्स्ट बनायदों ओमफ्राय ओंखामफोरखौ लासै लासै बनायबाय थागोन बे मैगंखौथ' हाबाय थादों इथिं सारमोनाबो एकदम बयबो फैलायदों खुलुमबाय नै बानजाय आफादनि सार बिथां मैकुन्द सार दा बिथां सोमोन्दो आदा जायो बिथांखौ आङो ओमफ्राय नै बिथां सारखौ सोंनोसै आरोना खुलुमबाय सार खुलुमबाय दानिखि हाबाफारि जे गाबोननिफ्राय जासिगोन जे बेवहाय जे बेसेबांखिनि मानसि जागोन बेयाव जोंहा सामनायनि हाबाफारि दङ गाबोन बियाबनि जागोन बियाबो खमबाबो 800 जन मानसि जागोन आरो 26 तारिखाव मथा-मथि अल उदालगुरि डिस्ट्रिक्ट लानानै आरो बियाबनि लाफानानै 1500 मानसि जागोन 1500 मानसि जासिगोन आरो दे सारमोनखौ जोबोद थेंक इउ स' माच साबायखर बावहरदों जे हर सान जानिखि जोंनि बे मिटिंनि थाखाय एसेबां गोजान जायगायाव जे कालेक्सन बा आलासि महरै लिंनाय लाइजाम हैनाय जे जोबोद फारसे नटिंनिफ्राय खामानिफोरखौ दिन्थ'नानैब्लाबो जे बे रायजो राजानि थाखाय हेफाजाब बा मदद होनानै जे खस्थ' खालामनो थाखाय थेंक इउ स' माच सार
नै बिथांमोना सारमोनाबो जोबोद खस्थ' खालामगासिनो दङ ओमफ्राय आरो नै बैथिं दङ सब जिरायगासिनो दङ आरोना जे दिनै बेसांखिनि खामानिफोरखौ आगबारिदो जे बेखौहाय बिथांमोना जे सोरगिदिं दा मायाव मा नांगौ मा नाङा जे बेफोर खामानिखौ नायथिंगासिनो दङ जे मानो होनोब्ला दिनै जे बेबायदि जे नायथिङाब्ला जे मा नांगौ अब्ला जे जों गाबोननि थाखाय जोबोद खस्थ'बो जागोन जे बिनि थाखाय जोंनि बरसला बियाबनि जे सार गासैखौबो जे सार बायद'निसिमबो थेंक इउ स' माच बिथांमोना हेफाजाब बा मदद खालामगासिनो दङ जे जोंनि जानोखि बे मिटिंनि थाखाय नै सारमोना बयबो जिरायगासिनो दङ सावरायलायदों बयबो आरो बिथिं जानोखि मोसानायनि जे बियो रिहार्सेल जागासिनो दङ खोमसि जादों दे नुहराखै जाग्रा फैलायबाय नै सिंग्रा समोसा दे जानोसैलै जानायाव एकदम लेट नङालै ओमफ्राय नै थान्दा मिरिन्दा ओमफ्राय नै माइनावफोरा फटाफट दे बियो मा र' साहा बै साहाखौ आया नै सासेया आरामसे जिरायनानै जागासिनो नै नाय पात्तानो गैया बे बेवहाय गुथुसि बावनायनि थाखाय जे आसारि जे उदालगुरि जिल्लाजों गनायथि मोननाय जे बरसला बियाबनि आसारि बिथांमोना आरो नै गुबै आफादनि नेहाथारि सार बिथांमोना माने बेखौ जे जानोखि गुथुसि बावनाय जे बेखौ गनायगासिनो नै बिथांमोना बेखौ बिथांमोना दायित्वखौ लादों नालाय जे बेनिखाय बिथांमोना मोजाङै लाहार फाहार खालामगासिनो दङ माने बनायगासिनो आरोना बिथांमोनानो दहाय आङो माने एसे फुनबाय आरोना बै लामानि वालाव बेनिफ्राय दा माने बेयाव फुननानै आं फुनासै ओमफ्राय आमाया माने जेराव नांगौ जे बे सुनि फुननायखौ जे बिथां आमायानो फुनगासिनो दङ ओमफ्राय जानोखि बे भिटि बे फाउन्डेसनाव जे बेवहाय जुदि जों बै सुनिखौ जुदि फुनना होयोब्ला जे प्लास्टार खालामनो एसे असुबिदा जागोन बेनिखायनो बेयाव खालामथ'लानो ओइ मा बेयाव माने दहाय जों बिथिं बै माबाजों दै लांदोंमोन पाइपजों बैनिफ्राय टेंकिनिफ्राय बिथिंहाय जे बेयाव ओंखाम संदों नालाय जे बेनिखाय दा दैया ओंखारबाय थादों होननानै जे आंखौ बन्द' खालामनो होदों बिथिं दिउरि जे बिथांमोना जे बेवहाय जे बिथांमोना जे गाबोन सम मोननाय नङा होननानै जे बिथांमोना दिनैनो माने लिरदों नै माने बेयाव जिरायगोन नालाय आर'ज गाबगोन बेनिखाय बिथांमोना लिरगासिनो दङ माने एसे गिदिर नालाय जे मोजाङै लिरनांगोन नालाय बेनिखाय एसे लिरनायावबो टाइम नांगौ जे बिथांमोना सानैजोंनो मोजाङै लिरबाय थादों आरोना बे जोंनि जानोखि बरसला बियाबनि बाथौ थानसालि जे बेवहाय आर'ज रोजाबगोन नालाय बेनिखाय बिथांमोना दा थिग खालामगासिनो दङ बेवहाय जे बिथांमोना जानोखि बाथौनि फ्लेग लामा होगोन नालाय बेखौ बनायगासिनो नै बिथिं जि रागा जोंदों बिसोर नै दा फन खालामनानै नै बेसेराफोरा नै बेसेराफोरा मैगं ओंख्रिबो माने हाना होबाय संनाबो होदो जोंथ' नै मानसि फैयिनि थाखाय नै बिथाङाबो मावगासिनो दे नोंसोर बेयाव माबाय थार' आइयाव थांनि आं माबा बेयाव माबायाव एसे लिरगासिनो माबा समान खालामनोसै आं र' गेस्ट हाउसआव खबर आमाया दङ बेयाव थांनि आं र' दे मावबाय थार दे लासै माव दे फैगोन र' बेयो जागोन गेस्ट हाउस जे बेवहाय सियार माने जनो थाखाय मोजां माने जायगाया जायाबा माने उख' सापर माने गाहाय गोजौ थाबा मानिया माने सियार होनायाव एसे असुबिदा जागोन बेनिखायनो एसे समान खालामना होदों दा बेयावथ' कार्पेट होगोन आरो ओमफ्राय दानिखि बेलाय दंफांफोरा एसे दङमोन ना बेखौ दाननायखौ एसे सेखाजोंसो दाननाय जादोंमोन नालाय दा बे खदालजों बरिया माने समान माने गुरियावनो दानना होदों नै बिथिंबो दङ ओमफ्राय नैथिं आमाया मेंबाय नां
जिरायदों एसे रेस्ट खालामदों दा मावनोसै इथिंनियाथ' एसे जाबाय न' इथिंनिखौ एसे खालामलांनोसै आं एसे बुंनो नागिरदों दानिखि दायो जे बिथाङा फोरमायबाय जे रागा जोंनायखौ जे मानो होनोब्ला जाय बिथांमोनखौ फन खालामनो लिंदोंमोन बा बिथांमोना फैयासै जे मानो होनोब्ला जे बिथांमोना फैनांगौमोन बे रायजोनि खामानि बे आं नोंनि खामानिल' नङा नों आं फैयाबा बे खामानिया मालाबाबो जाफुंनाय नङा जेरैबायदि बयबो ज' ओंखारनानै फैनानै जे जुदि नों एसे मावना होनो हायाब्लाबो खामानि मावना होनो हायाब्लाबो नों जे माबा मोनसे लायनो थिननायाव जे नों लाबोना होनायानो बहुद गिदिर खामानि बियो जे नों साननाङा जे दै आंनि खामानि नङा होननानै जेसेबां नों रायजोनि खामानि ज' ओंखारनानै माव अब्ला नोंखौ इसोराबो नोंखौ मोजां नायहरगोन नोंखौ जे मोजां बसासे हरगोन जे दा सोरबा साननो हागौ जे आंखौनो दा धर नोंनोबो थांदों नोंनो भिडिअ बानायनानै एसे जाहैयो गावखौनो खामानि मावनायफोरखौ दिन्थिदों बेबायदि नोंथांमोना साननाङा आं जेसेबांनि हायो एसे क्लिपफोरखौ लादों ओमफ्राय आं जानोखि ओमफ्राय बै संनाय जायगायावसो बेयाव एसे लानो हायाखैथ' थांनाय जायाखै एसे गोजान जायो नालाय जायगाया एसेबां माने बयबो सार बिथांमोना लोब फैनानै बिथांमोनाबो मावगासिनो दङ जेसांखिनि हायो बिथांमोनखौ आं हाजासे आं साबायखर बावगासिनो दङ बिथांमोनखौ आं बावदों आंनिथिंनिफ्राय आरो बेनो जाबाय जे जायनोखि लाइमोन जे आं दायो गोख्रै बुंनो नागिरदों जायनोखि लाइमोन जे बिथांमोना जे मानो फैयाखै जे बिथांमोनखौ बार माने फन खालामदों बिथांमोना फैयाखै बाथौनि फ्लेगखौ जे बिदि खुन्थायाव दायो लगायदों आरोना नै बेबायदि ओमफ्राय बेवहाय मोसानाय प्रेक्टिस जागासिनो नै जायनोखि मोसाखावरि हानजा जे बिथांमोना जे बेवहाय प्रेक्टिस मोसानाय जागासिनो माबायदि मोसानांगौ नै गावबा गाव एसे प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोबाव आइनावफोरा माने गामिनिफ्राय जे बेबायदि अनासि ओमफ्राय आरो मा अनासि आरो एनथाब जे गामिनिफ्राय माने बिदि बिहरदों आरोना मिटिङाव जाहोनो थाखाय माने बेवहाय सोर लाबोआखै बेयाव माने हिसाब लादों जुदि बिथांमोना जिउ फैबा बिथांमोननिफ्राय माबा मोनसे लानाय जागोन आरो बिदिथ' लानाय जाया माने बावगारना थायो नालाय बेनि आरो नै बे जाबाय बेबो गुसुं माइरंनि बे मादि देलाय जानाय नाय दे जाना नाय आं जाया आं ओंखाम जाखांबाय बायद'आबो जाबाय आबै बिथाङाबो आबै जायो फोरोंसिगोन दा 1 2 3 आलाखौ मिउजिक लोगोफोर जे नोंथांमोना जे अखाफोर ओंखारदों आरोना नै नोंथांमोना सोर नुवाखै जुम खालामबासो नुगोन नै सोरबाफोर अखाफोर बुङो सोरबाफोर उखुमब्रै बुङो सोर माबायदि मा बुङो गामियाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय आरोना बिथिंहाय जानोखि फ्लेग बिरहोगोन जे बियो रेडि जाबाय ओमफ्राय जानोखि रेबन माने बिथिं जिं होबाय थादो बेयो जोबथ'वाखै आरो बिथिं जानोखि पेन्डेलनि जानोखि स्किन खानाय बिथिं खागासिनो आरो नै बिथिंहाय बे गेस्ट हाउस जागोन आरो बिथिंहाय जानोखि मुंख्लं जे बावनाय जे बेबो बानायगासिनो बेबो जोबाखै प्राय खामानिफोराथ' जोब्बायनो आरोना बाराथ' गैला आरो नै बिथिंबो खामानियाव मावगासिनो बे सार बिथांमोना
लाइमोन सेंग्राफोरा नै दावराव खालामै माने नै बिनि थाखाय गाबोन नै रेलि जागोन ना रेलियावनो थेला जानायावनो हाबा खालामना होनोसै जमा नै रेलि जागोन नालाय जे गाबोन जे बेवहाय माबा मा होनो सिजु जिजेन्द्रा सुन्थिया दा माने हेबसिगोन आरोना ओमफ्राय नै बिथिं खामानि मावगासिनो दङ नै आरो बै लाइथिंबो पुरा खामानि दाथ' ओंखाम जानायनि आरोबाव हरनि माने बे हर जासिगोन नालाय एसे खामानि नै खामि सुसिबाय थादों बिथिं सुन्थि माने बे सुन्थि ओमफ्राय नै बिथाङा बनायसिगोन दा माने बेखौ रेडि खालामबायनो आरो फ्लेगखौ बिथांमोना माने रेडि खालामदों नै बेबायदि जाबाय आरोना रेबन होनायमोन आरो नै माने जोंनि बाथौनि फ्लेग नै बेबायदि कालार नालाय बेबायदि फिटा रिबन होननानै बुङो बिथिं फ्लेग बिरहोनो थाखाय फ्लेग खागासिनो नै बिथांमोना ओमफ्राय आरो नै बिथिंबो फ्लेग खादों नै बिथांमोना खागासिनो दङ दायो हरनि ओंखाम जानायनि थाखाय नैथिं आमाइ ओमफ्राय थिं दादाय बिथांमोन सानैजोंनो संसिगोन दा जोंफोर बिथिं साराबो दङ माने सासे लोगो रायलायग्रा नांगौना हेल्पार माने ना बेनिखाय सारा नेनानै दं बिथांमोनखौ एसे थानानै हेल्प खालामदों ओमफ्राय नै बिथिंबो जोबाखै आरो बिथिंबो जोबाखै ओमफ्राय आरो दानिकि ओंखाम संनाय जायगायावसो जोब्बायना जोबाखै बेखौ मिथिथ'ला आङो थांनाय जायाखै बेयाव जोबदोंना जोबाखै मिथिला नै जोबाखै न' जोबाखैनो बेयावबो बहुद खामानि थायोना बेयावबो खुस्रा खुस्रि माबा माबि बेयावखौ आं बेयावनो फोजोबनोसै जे दा दिन्थिबाय थाला जे मानो होनब्ला बहुत गोलाव जाबाय आरोना 20 मिनिट बारबायनो भिडिअआ जे लं जासिगोन जे नोंथांमोना जायफोर लंबाबो नायदोंब्ला नोंथांमोननि थेंक इउ स' माच जायफोर नायदों आरो नै बिथिं पेन्डेल दानिकि खाग्रा लाइटिं नै मावगासिनो नै जोबाखै बिथिं बिथांमोना मावगासिनो नै बेयावनो दोनथ'बाय बाय बाय गासैखौबो